खुलुमबाय। दिनै 19 जानुवारि 2024 शुक्रबार। पानीपुरिनि थाखाय मानसि बुथारदों। कानपुराव सासे पानीपुरि गलादारा गावनि गलाखौ होखांनानै बा बन्द खालामनानै न' फारसे थांबाय थानाय समाव लामा ससेयाव सानैसो सुबुंनि हानजाया फ्रियाव पानीपुरि जानो बिनायाव गलादारा पानीपुरिखौ फ्रियाव होनो हाया, रां दंबा जानो हागोन होननानै बुंनायनि जाहोनाव दखानिखौ बुयै बुयै बुथारदों। बुथारजानाय पानीपुरि गलादारनि मुङा जाबाय प्रेम चन्द्र, 40 बोसोर बैसोनि। प्रेम चन्द्रआ गोरिब थाखोनि नखरनिमोन, बेनिखायनो प्रेम चन्द्रआ पानीपुरि फाननानै गावनि नखरखौ खुंबोगासिनो दंमोन। नाथाय फ्रियाव जानो बिनानै प्रेम चन्द्रखौ बुथारबाय। जाथायखौ खालामनाय गुबै दायनिगिरिनि मुङा जाबाय धीराज। धीराजजों लोगोसे गुबुन 4 सुबुंफोरबो दंबावोमोन। दा बिसोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ, नाथाय दासिमाव एरेस्ट खालामथ'नो हायाखै आरो बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखाय पानीपुरि गलादारनि नखरनि मानसिफोरा दाबि खालामनाय जादों। तामिलनाडुनि माथुराइनि कोट्टाकोविलाव सासे सेंग्राया मन्दिराव थानाय मासे सारोन मोसौजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय रामेश, 22 बोसोर बैसोनि। रामेशखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय जोखोमा गोब्राबद्राय जानायनि थाखाय रामेशखौ डक्टरा रैखा खालामनो हायासै। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय कुमय गामियाव सासे सुबुंखौ मोसौ सिखाव होननानै सन्देह खालामनानै मोनसे सुबुंनि हानजाया हमनानै बुनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय जितु दास, कार्बि आंलंनि थागिबि। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ केस थिसनबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मुम्बाइनि पारेल दालांआव गंसे डाम्पार आरो गुबुन गंसे बाइकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय 3 सुबुंनि मुङा जाबाय तानिश पाटांगे, 24 बोसोर बैसोनि, रेनुका ताम्राकार, 25 बोसोर बैसोनि, नाथाय गुबुन सासे थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बिमा आरो बिफाया गावनि फरायसुलिफोरखौ प्राइभेट फरायसालियाव होबाथाय नेयै नारसिनै रां गारनायनि थाखाय प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बुंहैयो। नाथाय सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मानो बिमा बिफाया रायनो हाया, मानो सानफा थोलो थानानै नेनो हाया होननानै दैमासा ब्रह्मआ बुंदों। फिसा हारि, फिसा माहारि बिसोरखौ फोथैनायनि लामाखौ जों गभर्नमेन्टखौनो लानाय बायदि नुदों। बेखायनो जोङो गावनि जाथिखौल' दाय होबाबो जानाय नङा। बेनि गुबै दायनिगिरिया एक्सपार्ट जायफोर पलिसि बानायो बिथांमोना फिसा हारिफोरखौ फोजोबस्रांनायनि राहाखौ लाबाय दङ। बेनिखायनो बे राहानि एगेन्स्टै जोंनि जिखिनि लिडारफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, बेफोर पलिसिफोरनि सायाव जोङो गसंथानांगोन, नङाब्ला जोंनि फिसा हारिनि जि राव बेफोरो गोमालांनायनि लामायाव होननानै आं सानो। आङो दिनै दाथिनानै बुंगोन, जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां प्रफेसार दङ, जेसेबां डाक्टर दङ, जेसेबां इन्जिनियार दङ, गासिबो बर' मिडियामजोंनो थांनाय। गोदानै जुदि जानांगौब्ला बियो 2016-17 बिनि उनाव जायफोर साख्रि हाब्बाय बिसोरसो साफा सानै ओरैनो इंराजि मिडियामाव थानो हागौ। नाथाय बिसोरनि सिगांनि जेसेबां इन्जिनियार डक्टर दङ, जेसेबां प्रफेसार दङ, गासिबो बर' बिजोंनिनो। बेखायनो जों दाथिनानै बुंगोन, जिउ दानायाव बिजोङा जेबो सोमोन्दो गैया, बेयो गावनि सायावनो सोनारो। जायखिजाया लिरहैखौ आंबो बरायगोन, लिरहैया मोजां जादों। ओमफ्राय बेनि गुबै जाहोना आं खोनानायाव ओरैनो चिफ मिनिस्टार, इडुकेसन मिनिस्टार बिथांजों गले सिगांनिफ्रायनो रायलायनाय जादोंमोन। जाय समाव इंलिसनि बिजाब दिहुनदोंमोन बे समावनो दावरावआ जाखादोंमोन आरो बे बिजाबखौ बर'नि साफायनांगौ होननानै बेयावनो गोबां रायलायनाय जादोंमोन। बिजाबखौबो साफायना हरगोन होनना बुंदोंमोन, नाथाय सेसना जोबलायलांबाय, बिजाबा मोनफैनाय जायाखिसै। थाङै थुङै नै आरो दा गुन उत्सबआव जायखौ जों मिजिं खालामाखैमोन बियो जानानै फैबावबाय। जों सानदोंमोन बर'नि कुइसन फैगोन, नाथाय बेयावबो बर'नि कुइसन फैयासै, इंराजि फैबाय। बेयावबो जों आरो सौग्रावनो गोनां जाहैबाय। बेनि दायनिगिरिया जों खालि बर' लिडारखौल', बर' दैदेनगिरिखौ, गभर्नमेन्टआव थानाय बर' लिडारखौल' बुंबाय थानाय जानाय नङा। बेयो जानो हागौ आं दहाय बुंबोनाय गुबुन एक्सपार्टफोरनि जोंनि हारिखौ, जोंनि रावखौ नादबनानै दोननाय बे खैसार जानो हागौ। बेखायनो जों साफ्रोमबो दैदेनगिरि, लिडार, गभर्नमेन्टआव थानाय साफ्रोमबो जों सांग्रां जानांगोन। साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन, नङाब्ला
जोंनि जि गेरेमसा जाफुनाय राव बियो लासैनो जोबलांगोन होननानै आं सानो। बिनि गुबै जाहोनाबो बेनो, जों सिगां गोबां बाथ्रा बुंबाय बेनि सायाव। जोंनि गुदि फरायसालियाव दासिमबो सासे सानैल' फोरोंगिरि दङ। दा सासे सानै फोरोंगिरिनो मोनब्ला क्लासखौ बोरै मेनटेन खालामनो? बेनिखायनो जेब्लासिम प्राइमारि लेभेलाव साबा फोरोंगिरि होनो हाया बा साबजेक्ट वाइसआव फोरोंगिरि होनो हाया, अब्लासिम जोङो बै इंलिश मिडियामाव होनाय, प्राइभेट स्कुलाव होनाय बेनि थौआ जोबनाय नङा। जेब्लासिम प्राइमारि स्कुलाव साबा फोरोंगिरि होनो हाया। बेखायनो जोङो आं सांग्रां रायजो राजाफोरखौ खावलायगोन, जोङो माबोरै हायो, बबे लामाजों हायो गंसे प्राइमारियाव साबा फोरोंगिरि थिसननायनि राहाखौ लानो जों नारसिननांगौ, खावलायनांगौ। जों दिनै नुदों गोबां बिमा बिफाया गावनि फरायसुला फरायसुलिखौ प्राइभेट स्कुलावबाथाय नेयै नारसिङै फैसा गारनायनि थाखाय, गावनि फरायसुला फरायसुलिनि फैसा गारनायनि थाखाय प्राइभेटआव फरायनाय फोरोंगिरिफोरखौ बुंहैयो। नाथाय गभर्नमेन्टआव होनाय बै फोरोंगिरिखौ मानो रायहैनो हाया? मानो सानसे थोलो थानानै नेहैनो हाया? जुदि फोरोंगिरिफोरखौ बुंहैनो हायोब्ला, सानसे गावनि गथ'फोरखौ नेहैनो हायोब्ला, गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंनाय फोरोंगिरिफोराबो लाजिगोन, जोबजासिम क्लास खालामगोन। नाथाय जेबो दायित्व लाया नालाय बिथांमोनाबो एरायनो चान्स लाबाय थायो। बेखायनो बिमा बिफाफ्रा, गार्जेनफ्राबो बेयाव सांग्रां जानांगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।